सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोना नोंथांनि आधार कार्डआ बेंकजों लिंक जादोंना जायाखै बेखौ माबोरै चेक खालामो बेखौनो दिनैनि भिडिअ चेक खालामनो दिन्थिगोन। दिनैनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो हागोन। भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना मबाइलनि जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायसै। नैबेयाव सार्च खालामसै uidai.gov.in आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होनानै होगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन। ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामनो होदों। आं इंलिश सेलेक्ट खालामसै। ओमफ्राय बिनि उनाव ओरै गाहायाव फैनोसै। मोनसे एड फैयो नैबेखौ क्लोज खालामसै बे एडखौ। ओमफ्राय ओरै गाहायाव फैनोसै। नैबे आधार सार्भिसाव होना होदो। दा ओंखारफिनो बियो। नैबेयाव होना हो आधार लिंकिं स्टेटास बेंक सेटिं स्टेटास। ओमफ्राय नैबेयाव बेंक सेटिं स्टेटासाव होना होबावदो आरोबाव। ओमफ्राय नैबे गोजौआव आधार नाम्बार होनांगौ। बिनि उनावहाय नैबेयाव खेबसा जेरै दं बेखौ फिलआप खालामदो। ओमफ्राय लगइन उइथ अटिपि होदो। आं थाब फिलआप खालामसै। ओमफ्राय लगइन उइथ अटिपि आव होनोसै। नै अटिपि फैबाय। आं कपि खालामनानै लाबाय। अटिपिखौ फिलआप खालामनोसै नैबाव। ओमफ्राय लगइनआव होना होनोसै। सिगां लगइन जाग्रोनांगौ। ओमफ्राय थांफिनसै दहायनियाव। नैबाव नै बेंक सेटिं स्टेटासाव होफिनसै। ओमफ्राय नैबाव नै देखायबाय नै आधार नाम्बार लास्टआव 7778। ओमफ्राय बेंकनि नामा स्टेट बेंक। ओमफ्राय बेंक सेटिं स्टेटास एक्टिभ जानानै दङ। लास्ट आपडेट डेटआ नै 4 ओमफ्राय 12 मार्च डिसेम्बर ओमफ्राय 2021 आवनो जादों एक्टिभ। नैबो होबाय नै एक्टिभ जानानै दं। 2021 आवनो एक्टिभ जादों आंनिया। नोंथांमोनाबो दा गावबागाव बेंकखौ नायनो हासिगोन आधार कार्ड नाम्बारजों लिंक जादोंना जायाखै आधार कार्डजों नोंथांनि बेंक एकाउन्टआ। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम लोगोफोरनो। बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।